Sini जों जालंके निरावनो साइमान दङो नुगैमान दङो जों दै गोरै दैमाया जों 2 बोसोरनि बाराङै थांखा आइफानो जों वातैफ्राव अंके वातैनि दैनो यासागै आग्रागै नुंलाय जागो ताबो अंके जों वातैबो थाखा जोंनि बेलायखौनो जोंनि थाङानि दै नांमानि बो जों दै गोरैनो बाङै प्रब्लेम लाय दङो गोबां मानो जतनि फेमिलियावनो जों अंजाक अबस्य हायनो बाङै जों आरो न'आव मोसौ गैयाफानो जों लामा मा कासलायखा जों अफिसावबो थांखा अफिसाव जों 6-7 मासनि सिगां थाङै जों जोंनि बोरै दलनो जों थांखा आरो थाङै जों 2 बार 3 बार थांखा बनि परे बर किसिसा सामुं रं फायखा रया लेंया बर रं फायखा फियाबा ताबुक जरा 6-7 मास परे ताबुक जों दैमाया इंगे अम हायख्लायनो जों साफार ख्लाय दं इंगे जे मिसिन दं माने बबु जोंनि बाङै अंया काबार अंया ता जे निरक तो साइमान निरक तो मेडिया पारा गुरी नाय जत दिगी गुरी नाय जोंनि ट्राइबल एरिया अंके बमता हाय मेसिना आसं रवै जोंनो कष्ट रवै तो निरक तो साइमान कि ठीक अब हायनो सि दरबु अम हायनो अंगै दं जों दैमाया जों कायसे नायदर स्कुल बगतर मा दं अरबु इंलिश मीडियम स्कुल सिनि अको बरनि बाउंडारियावनो जों बासा जाक आरबु आरनि सरायरबु साफार खाय दं दैसो अरो वासापासि बारा दङै परे रनाय हनै फायनाय रबु दै गोरैनिसि परे रलि आरो के बारा दं मालि आरो के थाङै दं जों अम हायते जों लोकेल दङ उको अम लामबाय क्रंजाक न यांनिबो लामबाय क्रंजाक न बर पर्यन्त दैमाया ओंखायनके जों बेलायखौनो कष्ट खालाय मा दङ आं कयनि मुसुगो जोंनि ता बर्तमान सरकार दंनाय रगनो दैनि कुनो धर्म गोरै दैनि कुनो रं गोरै फियाबा तो माने जोंनो अर हाखि खिख्लाय दंबा दै ताबुक जरा बैखे तालो सिकावै दंखा माइ बाय याक बायसे माइरं मैसालिया जामज बाय जाव फियाबा जोंके ताबुक खानो दै कारेन्ट लामा हनै मा दंख आबोनि बागै केनाय दंमोन अबसों फुं 10 तानि सिमनो सेंसाजाक जों ताबुक जरा से सिनि जों नायमानि बरफ फायासाक जों दिएम बाय खुद कगमा सायासाक जों अ लामानो आइ फियगलिया तमाने इनकाके जों औरनि इंजिनियर बाय सालायखा रुपाया नों साव भिडियो बाय सालायखा रुपाया नों साव फियाबा क कायसन साव थाव जों ताबुक जरा दै रया आबिनि बाय जों दिएम फायासाक जों दिएम बाय मुखामुखि कगमा सायासाक जों अ लामानो फियगया ता कायसा जों अबनो रखरिया गराखनो जों सेंसाजा तो तेनो अरनो सफायमानि इनकाके अर जतनो रायो बिसिनि दंगो जों अरनो कुनो कालार खलायलाया पार्टी तैलाया जों जत बुरै रक नों तैनि गुरै समय सानो जों जतनो सिउ हानबाय जों अर कालार पार्टी गुरै जों जतनो अर जे दैमाया जतनो जों अंशग्रहण खाय पाइथागो जोंनो दिनै नक जिल्ला हाका समलायखा आबो साबनो नाहारै ननो जे डिमान्ड खालायबै दंमोन जों दिनै लाहार कासमानि इनकाके जों डीएम सात बाय कक मासानाय डीएम सात जोंनो कग्रय माकलांनाय जोंनो आसास मारनाय अब हाय खलायनि जों बनो नायसिङै दं